जोंनि दिनैनि बे हठात बे समाव खौरां मेल लिंनायनि जाहोना जाहैबाय मैया जों मोनाबिलियाव जों नुनो मोनबाय जे मैयानि गेजेरावनो जोङो फेसबुकआवहाय जोङो नुबाय ओमफ्राय खाथि खालाना जोंनो खोन्थाहरबाय जे बेवहाय मोनसे जयनिं प्रग्राम लादों। नाथाय जोंनि बे जयनिं प्रग्रामावहाय नुबाय इउपिपिएलनि मानसियानो इउपिपिएलआवहाय बिसोरो जइन लादों। दा बेखौ बिथांमोना बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआवहाय बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआवहाय जइन जादों होननानै बिथांमोना बुंदों आरो जोंनि माकथाइगाव प्राइमारिनि बिपिएफनि मोनसे बिथांमोना खहा जानायखौ बिथांमोना बुंदों। नाथाय बिथांमोन थांनायाव जोंहा जेबो खहा गैया। जोंनि माकथाइगाव प्राइमारि बिपिएफ हिसाबै जोङो गोख्रों। दा आङो इयुथनि माकथाइगाव प्राइमारि इयुथ कमिटिनि नेहाथारि जानानै बेखौनो बुङो दे बिथांमोना सिगां मास मोनसेसो सिगां बिथांमोना जोंनाव जइन जाफैदोंमोन। ओमफ्राय बिथांमोना जइन जाफैनायनि गेजेराव बिथांमोना ओरैबायदि माने सानफ्रोमबो बिसोरनो माने साहा पानि लोंनाय बेदर जानाय माबा माबि बिथांमोना खालि फैसानिल' धान्दा। ओमफ्राय बेवहाय जों बांद्राय खोमा फेर फाथियाव बिथांमोना नैबे माबाखौहाय बिसोरो बिपरित सिन्थाखौ बिसोरो लादों। ओमफ्राय जों खोना मोन्दों मैयाहाय बिथांमोना मा होनो माइरं 25 केजि ओमफ्राय थाखा 1000 बेबायदियाव बिथांमोना बेवहाय थांदों, इउपिपिएलआव थांदों। नाथाय बेवहाय बिसोरनि थांनायाव जोंनि थाखाय माने मोजां जादों। माने जोंनावहाय बेबायदि खालि थाखा फैसाल' बिथांमोना माबायो। बेवहाय जोंहा दा बिनिफ्राय जोङो माने गुरग'नाय बेखौ जोङो मोनबाय आरोखि। ओमफ्राय बेनि गेजेराव जोङो नुबावदों दा बिथांमोना माब्रै संखा देखायनो माखासे श्रीरामपुर समस्तिनिबो बिथांमोना बेवहाय बिथांमोना जइन लाहोफैदों। दा जोंबो नुनो मोनो माने बिथांमोना जास्ट माने खालि थगायनानै फैसा देख'नायल' आरो। दा जों बेबायदिखौ नुदों। दा बेनिखायनो जों दिनै प्रेस मिट होनाय खारना जाहैबाय मा बाव जोंहा बिथांमोन थांनायाव जोंनि माकथाइगाव प्राइमारि इयुथ कमिटिया जेबो खहा गैया। दा जों नुनायावहाय बिथांमोना 16 जन होदों। खिन्थु स्रा जों नुनायावहाय जोङो नुदों ओरैहाय हानक ओमफ्राय सनातन ओरैनो जेब्रा होनना बुङो, ओमफ्राय जोंलारि, ओमफ्राय पबित्र, ओमफ्राय केब्रियान, ओमफ्राय जायनाखि जों श्रीरामपुरनि होनदों बिथाङा प्रेमकर। बेजों लोगोसे माने दङ दा नामा दंजोबो बिथांमोननि लोगो दङ आरो बेबायदि। दा बिथांमोना जे बेवहाय आं बुंबाय जोंना बेनि क्लेरिफिकेसना बेवहाय जोंहा जेबो खहा गैया। मानोना बिथांमोना बिसिनिनोखा इउपिपिएलनि मानसिखा। सिगांबो जों बिथांमोननि भटखौ मोनखायाखै आरो दाबो फैदोंब्लाबो माने स्टाइलानो बिसोरनि एसे फाख्रा स्टाइल नुखानायखायनो जों बिसोरनि सायाव फोथायनाय गैखायामोन। ओंखायनो जोंहा बेवहाय जोंनि माकथाइगाव प्राइमारि कमिटिया जेबो खहा गैया।